खुलुमबाय सनाफोर आंनि जबान ब्लग इउटिउब थामोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजेव जो भगवान होननाय महर लानाय आरोना सनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय आं मा मा शेयार खालामलांनो हायो मा होननानै बुंनो सनाफोर दिनै आंना मोनायाव हाजिरा थांसिगोन नालाय बेनो जोङो जयै लास्ट बेरायस्राबाय आरोना बे मास मोनसेनि बिथोराव दिनै खनसेबाव आरोना ओमफ्राय नै आंहा थोन माने खावसेल' जिरायनो मोनो आरोना मिनिनानै थैगोन ओमफ्राय अब्लाबो थोन बेरायबाय थायो आरोना माने बिदि मखा मोनबाय थायाना एबारथ' बिथाङा थांबाथाय आरो गैला साथामजोंल' जासिगोन ओमफ्राय बेयावनो गोजोननाय दङ थोनावबो आरोना सोनाफोर ओंखायनो बेरायस्राबाय आरो साब्रैजोंनो बार खोलो खोलो बोथोरा बारा मोजां नङा अब्लाबो बेरायबाय आरो थांबाथाय आरो बहाथो मोनबावनो आरोना जोंनालाय खाफालालाय बिदिनोसै नायदो साब्रैजों बेसेबांबा थोन आरोना जोंना जिबनानो ओमफ्राय आंहा खावसेल' जिरायनो मोनो थाङै ओमफ्राय जोङो माने चन्द्रपारा बाजाराव थाङो ओमफ्राय फुसका जाखांबावनानै जोङो माने पकरा लाबावबाय आरोना न'आव साहाजों जाहैनोसै होननानै जानायावनो जानाय होननायसै ओमफ्राय नै ओरैहाय जि थोन साथाम मानसिया लाथावग्रा गोनांखायसो फुसकाखौसो सान्थि जाबाय आं मालाया गिदिर रेस्टुरेन्ट गिदिर मोजां जायगायाव जायोबा जोंना एकदम गामि एरिया आरामसे चन्द्रपारायावसो फैनानै आरोना फुसकायाबो चन्द्रपारायावसो जादों सनाफोर आं भिडिअ लायासै बारा ओमफ्राय नै बाजार लकेल मैगंनि बाजार जायोनो आरोना आंबो फैफेराखै बाजारावहाय ओमफ्राय मिन्थिगौ आं बेयाव बाजार जायो होननानै नै बिफा फिसा बाजाराव ओमफ्राय बाजाराव हाबमालाय मा जानो आं ओंखायनो बिफाखौ बुंबाय जेबो मैगं लानो नांला लकेल मोन्दोंबाबो जाग्रायानो थांसैबा आं दा बांसिनसो गोसोखांगोन होननानै बुंखाबाय बियो थांबाय र' आं बानलु बोरदोनफोरल' लानानै फैनोसै होनबालाय होननानै लायबाय आरोना सोनाफोर जादोंबाबो मिनिदोंबाबो हाखा हुखाबाबो गोसोआव दिनै दुब माइ सौगासिनो दङ दा मोनायाव ट्रेनाव थांसै नालाय दा बेलासि नै पेकिं सेकिं सब जाजोब्बाय जोंना ओमफ्राय आं दिनै ब्लगखौनो बानायनो गोसो गैयामोन बोरैबा मोनबाय थादों ओमफ्राय जास्ट गावसो होनबाय आरोना भिडिअ बानायला नोंहा होननाय लोगो आङो दे होनबालाय बानायनोसै होननानै आङो बानायबाय आरो नै गामिनि फुरा लकेल मैगंनि माबा आरोना बाजार ओमफ्राय जों दा नैबे फिल्डआवसो जिरायनानै दङ जेसेबांनो साना दोबैगासिनो दङ एसेबांनो गोसोआ दुब मोनगासिनो दङ मा खालामनो आरोना उफाय गैया फैदो सना बिदि होननानै ओरैनो थानाय नङाना जानांगौ नै गथ'फ्रा जासन बिदि होननानै ओरैनो थाजाया नै गथ'फ्रा ओमफ्राय जाख्ला दोनजोब्बाय आरोना आंहा बेखौनो जानोसै थालिर लकेल मोननायखाय लाबाय आरोना ओमफ्राय फिसालाफ्रा जाबाय होनदों प्रानियालाय नानि नै बेहाबो दिनैसो फ्रि जादों एसे सिबाय बाहेरायाव फैनायजों जाबजों बयबो उफाय गैला फ्रि मालाय माथो होनबावनो नानि गोथाव आं मोनदो सना दे मानसियानो मोलों जालायथारबाय आंनि फिसाजोआ अन्थाव बाथाव खिनाय गोबानाय जानानैनो थांनोसैलाय चन्द्रपारानिफ्राय आरोना मालायाव अबाय थाङो जोंहा बेयावनो लकेल ओम हेसोर बेयावबो मन्दिर दङ माथो नै सिङाव हाबलायासैना जोङो मा थाङो आं मोनथिला आरो थांफिनसै आरोखि बेनो जाहैबाय क'क्राझार चन्द्रपारानि बाजार मालाबा बाजार जायो दां ना माबाफोर बाराव बिफा दैलिगबाबो मालाबा देरसिन जायो खोमालै मिथिलाय लांला फैयै आरोबाव ओमफ्राय जोङो बिशालनि खाथियाव थाबथाफैबावबाय आरोना मम'स जानो होननानै सौफैबाय जोंना मम'सा नै आमा नों जाया दे सोना बाबायनो थाथ' मा सोना बिशालनि अपोजिटआव आरोना जाफेराखै आंबो बेयाव ओमफ्राय मानसिफोरखौ भिर नुबाय थायोना जानो नायनो नागिरदों दिनै गैया बारा एसेल' दुखुनि गेजेरजों जानोसै आरोना बिराद गुदुं न'आवसो लांनानै
जाहैनो नागिरदोंमोन फिसालाया दखानावनो जानो जाबाय दखानावबो देहा बिराद खस्थ' गुदुंथारलै एसे सुथ'सै थाला आं जानो गुदुंथार नामा गोथाव मम'सालाय बांद्राय गुदुंबाथाय सुवाद जेबो मिन्थियालै चिकेन मम' अमा बेदरसो जानो नागिरदों अमा बेदरनि गैयानो 이거 조심해. Bentar. Hah? एफा गुसु दैखौ ओमफ्राय नोङो फिसाजोनो देखायनो नाङा बे साम'जों एफा स्टाइल जानो टाइम गैया दैया सुहाबनाय मम'आ दुंखावनाय नों मा होननानै दिनैनिफ्राय जानाय समाव बिदि सामलायग्रा लोगो मोननाय नंला थाखादों बिफाजों आं मिथिला थाब थाब जाला बे बिफा जाबावनो हाबोदों मोनसे गुदुंनि थाखायनो जानो हायाखै नङाबा दहायनो जोबसिगौमोन गोथाव ना मानो गाज्रि नङा जाया गावहा बारा लाथ'ग्रा मोननायखायसो जाखादों आं सफैलायबाय आरोना जोङो रुमावहाय ओमफ्राय भिडिअखौ माथो खालामाव दोननोसै आं जास्ट शेयार खालामबाय बिथांजों लास्ट बेरायबाय आरो बबाव थांखो बेफोरखौल' शेयार खालामबाय खालामजोबनोथ' हायासै भिडिअ लाबाय थानो हायाना ओमफ्राय बेखिनिखौनो लाबाय आरोना स' जायफोरा बेखिनिखौनो फरायलांबाय गोसो गुदुं साबायखर बावबाय दा मोनायावनो थांसै नै थांनायनि आरो लाहार फाहार खालामफिनलाय फटाफट संखाव संखिउ जाखाव जाखिउ मोनानि 8:30 ना बिफा 8:30 8:30 थांगोन आरोना सोनाफोर नायलांबाय थादो आङो मामा 8:30 थांगोन आरोना 9:00 ट्रेन सोनाफोर स' थेंक इउ स' माच